Hello friends, welcome back to the channel. Bयखौ गिबन टेक्नो बर' चेनेलाव फरायनाय जाबाय आरो नोंथां गदिनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ बयखौ फरायनाय जाबाय। जोंहा मोनसे रिक्रुटमेन्ट फैदों बे अफिस अफ द चेयारमेननिफ्राय स्टेट लेभेल अफिस रिक्रुटमेन्ट बर्ड आसाम रिहाबारि गुवाहाटीनिफ्राय बिनिफ्राय मोनसे एडभार्टाइजमेन्ट ओंखारना फैदों आरो माने SLPRBनिफ्राय मोनसे रिक्रुटमेन्ट ओंखारना फैदों। बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थानो जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय। ओमफ्राय नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बे माखासे एडभार्टाइजमेन्ट नायदों आं बे एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों। नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै चेक खालामहैनो हागोन। बेहाय अफिसियेल वेबसाइट होननाय दं SLPRB बे वेबसाइटखौ आं भिडिअनि लिंकआव होदों भिडिअनि डिसक्रिपसनाव। नोंथांमोना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव थांनानै बे अफिसियेल लिंकखौ चेक खालामहैनो हागोन ओमफ्राय फैनो हागोन नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टआव। बे एप्लिकेसना जा स्टार्ट जागोन माबानिफ्राय 20 जुलाइनिफ्राय जागोन ओमफ्राय जा लास्ट डेटआ 8 आगस्टआव जोबहैगोन। एप्लिकेसना रिसिभ खालामनाया 8 आगस्टसिम जाहैगोन आरो ओमफ्राय बिनि गासैबो क्वालिफिकेसन रिक्वायरमेन्टखौ आं बे गासैबो खोन्थानो सानदों नोंथांमोननो। बेहाय जोंहा माखासे पस्ट होनाय दं नोंथांमोना बेफोर गासैबो पस्टफोरखौ नायबानो जाबाय। नाम्बार अफ भेकेन्सिया खैथा ओमफ्राय पे स्केल बेसेबां मोननो हागोन बे गासैबो होनाय दङ ओमफ्राय नोंथांमोना बेफोरखौ मोजाङै नायबानो जाबाय। एडभार्टाइजमेन्ट लिंकखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों नोंथांमोना चेक खालामनानै बेहाय फैनो हागोन। बेहाय गोबां रोखोमनि पस्ट होनाय दं बिदिनो OBC जेनेरेल SC ST स्टेट्स बिथांमोननि थाखाय गासै पस्टआ बेसेबां दं बे गासिबो होनाय दं नोंथांमोना बे नायबानो जाबाय। ओमफ्राय नोंथांमोना बेफोरखौ मोजां नायनायनि उनाव एप्लाइ खालामनो हागोन आरो माबोरै एप्लाइ खालामनो हायो आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना गिबियावनो बेफोरखौ नायग्रोबानो जाबाय आरो एडभार्टाइजमेन्टफोरखौ। ओमफ्राय बेहाय एलिजिबिलिटि क्राइटेरिया माखासे होनाय दं। केन्डिडेटआ जेब्लाबो मा जानांगोन इण्डियानि सिटिजेन जानांगोन ओमफ्राय आसामनि सिङाव थानायफोरा माने एप्लाइ खालामनो हागोन आरो इण्डियानि सिङाव थानायफ्रा एप्लाइ खालामनो हाजोबगोन आरो बिदिनो हिन्जावसायानो जा हौवासायानो जा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो। ओमफ्राय बेहाय एज लिमिट हिसाबै होदों जायफोर बिथांमोना 18 इयार्स बिथांमोना माने 18 इयार्सनि ओरै गोजौनि एप्लाइ खालामनो हागोन। जायफोर 38 इयार्सनि गेजेराव दं 18 निफ्राय 38 इयार्सनि गेजेराव थानाय गासैबो स्टुडेन्टआ एप्लाइ खालामनो हागोन आरो। ओमफ्राय बे माखासे पस्ट नाम्बार होदों ओमफ्राय इडुकेसनेल क्वालिफिकेसन रिक्रुटमेन्ट होदों। बेहाय जुनियर एसिस्टेन्ट बिथांमोननि थाखाय इडुकेसनेल क्वालिफिकेसन बिदिनो ग्रेजुवेट जानांगोन। आर्ट्सजोंआनो जा कमार्सजोंआनो जा साइन्सजोंआनो जा बिथांमोना ग्रेजुवेट जाथारनांगोन। ओमफ्राय एसिस्टेन्ट कमार्सियेल अफिसार बिथांमोननि थाखायबो ग्रेजुवेट जानांगोन। जायफोर बिथांमोना मेट्रिक पास हायार सेकेन्डारि बिथांमोननि थाखायबो पस्ट दं आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन सिन्था खालामनाङा। स्टेन'ग्राफार बे थार्ड नाम्बार होनदों दा केन्डिडेट मास्ट बी बेबो ग्रेजुवेट जानांगोन। आर्ट्स साइन्स कमार्सआनो जा माने जायखिया माने ग्रेजुवेट जानांगोन आरो। ओमफ्राय नोंथांमोना बे हायार सेकेन्डारिनि थाखाय फैबाय बेहाय एसिस्टेन्ट एनफर्समेन्ट इन्सपेक्टर हायार सेकेन्डारि जानांगोन। माने हायार सेकेन्डारि माने नोंथांमोनाथ' मिथिखायो 12 पास बिथांमोनानो माने बेखौ आरामसे एप्लाइ खालामनो हागोन आरो। ओमफ्राय जायफोर बिथांमोना मेट्रिक पास बिथांमोना एनफर्समेन्ट चेकारनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन मेट्रिक पास जानायफ्रानो। ओमफ्राय मेकानिक्सनि मोनसे पस्ट दं मेकानिक्स बिथांमोनाबो माने हायार सेकेन्डारि बा मेट्रिक पास जानायफ्रानो बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो। ओमफ्राय जायफोर बिथांमोना बेखौ फिटार हेल्पारनिबो दं बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन। हायार सेकेन्डारि एबा मेट्रिक पास जानाय बिथांमोनानो एप्लाइ खालामनो हागोन। इलेक्ट्रिकेल वायारमेन मेट्रिक पास जानायानो बेखौबो एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना। ओमफ्राय जायफोर बिथांमोना क्लास 8 बिथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन आरो। ग्रेड 4 होनाय दं बे डिस्ट्रिक्ट लेभेल बिथांमोना क्लास 8नि फरायसाफ्राबो बिथांमोनाबो एप्लिकेन्टफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन आरो। बेहाय ओमफ्राय फिजिकेल फिटनेस टेस्ट लागोन आरो बिदिनो नोंथांमोननो माबोरै एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौ खोन्थानोसै। बेहाय माने एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बे गावनि डकुमेन्ट्सफोरखौ गिबियावनो स्केन खालामनांगोन आरो। स्केन खालामखांनानै ओमफ्राय नोंथांमोना गाहायाव मोनसे इमेल आइडि दं बेखौ आं खोन्थागोन दाहाय। नोंथांमोना बे इमेल आइडियाव गासिबो नों स्केन खालामनाय फट'खौ मोनसे डकुमेन्ट्स खालामनानै हरनांगोन आरो। माबा PDF फाइल खालामनानै बे डकुमेन्ट्सफोरखौ नोंथाङा हरनांगोन आरो। बे फार्स्ट माबायानो जाबाय जोंहा डकुमेन्ट्सआ बिदिनो बे पासपर्ट साइजनि नोंनो फट' नांगोन आरो। बे पासपर्ट साइज फट'खौ नोंथांमोना बेसेबां साइजनि नांगौ बेसेबां लेन्थनि नांगौ बेसेबां वेटनि नांगौ नोंथांमोना बे माखासे होनाय दंखायो मेक्सिमाम पिक्सेल बेफोरबायदिखौ नोंथांमोना नायजोबबानो जाबाय आरो। बे एडभार्टाइजमेन्टआव फैनानै बे साइज होनाय दं आरो नोंथांमोना बेफोरखौ नायजोबबानो जाबाय। ओमफ्राय बिनि सेकेन्ड डकुमेन्ट्सआ बिदिनो बे सिगनेचार नांगोन आरो गावनि सिगनेचारनि साइजफोरखौ बे होनाय दंखायो। ओमफ्राय डकुमेन्ट्स हिसाबै बे एडमिट कार्ड नांगोन ना मेट्रिक हायार सेकेन्डारिनि एज प्रुफ हिसाबै लागोन आरो एडमिट कार्डखौ। ओमफ्राय मार्कशिट नांगोन मेट्रिकनि डेट अफ बार्थ थानाय जानांगोन आरो। डेट अफ बार्थआथ' एडमिट कार्डआवनो थाखाय नालाय माखासे बिदिनो गोबां डकुमेन्ट्स नांगोन आरो नोंथांमोना बेफोरखौ नायबानो जाबाय। ओमफ्राय सेलेक्सन प्रसेसआ जोंहा मोननै फेजै जागोन आरो। फार्स्ट फेज टेस्ट ओमफ्राय बिनि उनाव सेकेन्ड फेज टेस्ट। फार्स्ट फेज टेस्टआव जोंहा जेनेरेल मेथामेटिक्स लेंगुवेज लजिक रिजनिं एन्ड एप्टिटिउड बे साबजेक्ट मोनथामाव जागोन आरो। ओमफ्राय बेफोरखौ नोंथांमोना मोजां फरायजोबबानो जाबाय आरो। ओमफ्राय सेकेन्ड फेज टेस्टआव बेफोरखौबो नायबानो जाबाय। सेकेन्ड फेज टेस्टआव रिटेन एग्जाम जागोन आरो बिदिनो 5 मिनिट्सनिनो। ओमफ्राय नोंथांमोना बेफोरखौ मोजां नायजोबबानो जाबाय आरो बेसेबां मिनिटनि बेसेबां एग्जाम जागोन बे गासिबो होनाय दं। आं दा फरायनानैथ' खोन्थाजोबनो हाया जाबाय नोंथांमोना बेफोरखौ मोजां नायबानो जाबाय आरो।
बेहाय ओमफ्राय मोनसे दं सेकेन्ड फेज टेस्ट डकुमेन्ट्सफोर साबमिट खालामनांगौ होदों बेहाय माखासे सेकेन्ड फेज टेस्टनि थाखाय नोंथांमोना बेफोरखौ मोजां नायबानो जाबाय डकुमेन्ट्सआ बे साबमिट खालामनांगौ सार्टिफिकेट एज प्रुफ एडमिट कार्ड मेट्रिक हायार सेकेन्डारिनि मार्कशीट डेट अफ बार्थ बेफोरखौ नोंथांमोना बेहाय माने साबमिट खालामनांगोन आरो नोंथांमोना बेफोरखौ मोजां फरायबानो मिथिगोन एडभार्टाइजमेन्टखौ ओमफ्राय फाइनाल सिलेक्सना जा मेरिट लिस्टनि बेसिसाव जागोन आरो माने 100आव 50 मार्क्स मोननांगोन आरो 150 टटेल 150 मार्क्स जागोन आरो मोननै फेजजों फार्स्टआव 100 जागोन उनाव 50नि ओमफ्राय सिलेक्सना मेरिट लिस्ट बेसिसाव जागोन होनखाबाय आं जायनो मार्कआ मोजां जायो बेनो माने सिलेक्सन जागोन आरो बे माखासे मार्क होनाय दङ बेसेबां मार्कनि जागोन 200 मार्क्सनो फार्स्टनिया नोंथांमोना बेफोरखौ मोजां नायबानो जाबाय आरो बेफोर गासिबो इन्सट्राक्सनफोरखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आं दा खोन्थानोसै नोंथांमोना बे डकुमेन्ट्सफोरखौ मायाव मेल खालामना हरनांगौ नैबे नोंथां नुदोंना बे slprbassam@gmail.com नोंथांमोना बे डकुमेन्ट्सखौ PDF फाइल खालामनानै बे इमेलाव नोंथांमोना सेन्ड खालामनांगोन आरो गावनि मबाइल एबा लेपटपजों नोंथांमोना बेखौथ' सेन्ड खालामनो हाखायो नोंथांमोना माने बे सेन्ड खालामनांगोन आरो गावनि डकुमेन्ट्सफोरखौ 8 आगस्टनि सिगां नोंथांमोना बेखौ सेन्ड खालामना होबानो जाबाय आरो सेन्ड खालामबानो जाबाय इमेलजों बेबायदिनो नोंथांमोना माने एप्लाइ खालामनो हागोन आरो अनलाइनानो जाहैबाय फार्स्टआव नोंथांमोना अफलाइननि डकुमेन्ट्सफोरखौ स्केन खालामदो बिनि उनाव हरबानो जाबाय आरो नोंथांमोना माबाफोर प्रब्लेम मोनबा आंनि बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आं एप्लाइ खालामनो नाजागोन बिदिबा नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों लोगोफोर